जोबोद मोजाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्मा बेयो दिनै जोबनानै थांबाय। दिनै जे गेवलां मेलमोन जों रायजो राजाफोर लुबैनाय बायदि दिनैनि बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन आरो आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना नुजाफैदोंमोन। जों जेरैबायदि सानदों जे रोजा रोजा लाख लाख मानसिफ्रा बेहाय बाहागो लाफैगोन गमामायैनो दिनै नोंथांमोनाबो नुनो मोनबाय जे 2 लाखनि बारा सुबुंफ्रा दिनैनि जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों आरो मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि जे बिबुंथि बे बिबुंथिखौ बयबो खोनासंनो मोनदों एबा खोनासंफैदों। दा बेवहाय बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंलांबाय फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर हालामनि जौगानायनि बाथ्रा आरो बिटिआर एकर्डनि जि माखासे दफाफोरनि जि बाथ्राफोरखौ बुंलांदों बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा। बिथाङा बुंदों जे बेफोरखौ मावनो थाखाय एसे सम नांबावगोन। दा बे समनि गेजेरावनो जोंनि जे लुबैनाय बा जोंनि जे साननाय बे साननायफ्रा जाफुंगोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा रादायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि मोनसे आफाद, फरायसा आफाद। बेनिखायनो बे आफादखौ रायजो राजाफ्रा बयबो अनसायो, मदद खालामो, हेफाजाब होयो। बेनिखायनो सानब्रैनि एसे गिदिर जे हाबाफारि बे हाबाफारिखौ रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजोंनो जोङो खुंनो हादों। रायजो राजाफ्रा माइरं हरदों, रायजो राजाफ्रा औवा हरदों, रायजो राजाफ्रा फैनानै खामानि मावफैदों। बेबायदि गासिबो थाखोनि जे सुबुंफोर बे सुबुंफ्रानो मदद होनायजों आरो बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि मददजों सानब्रैनि एसे गिदिर जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जों मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय होननानै आं बानजाय आफादनि जानानै बिथांमोन साफ्रोमखौबो आं साबायखर बावदों, रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। बिथांमोना एसे खस्थ' लानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय बानजाय आफादनि मासिगिरिनि मासिनिफ्राय आं बयखौबो साबायखर